মই আৰু আমি সকলোৱে আনন্দিত যে আজি বিটিআৰ অঞ্চলত প্ৰথমবাৰৰ কাৰণে ডিফাৰেণ্টলি এবল ব্যক্তিসকলৰ কাৰণে প্ৰথম ক্ৰিকেট টুৰ্ণামেণ্ট আয়োজন কৰিছে আৰু এই আয়োজন অল বিটিআৰ ডিসেবল এছ'চিয়েশ্যনে আয়োজন কৰিছে আৰু তেখেতসকলক বিভিন্ন এছ'চিয়েশ্যন বা বিভিন্ন ব্যক্তি বা বিভিন্ন ছ'চিয়েল অৰ্গেনাইজেশ্যনসকলে তেখেতসকলক সহায় কৰিছে মই বিশেষ একো নকওঁ এটা কথাই কওঁ যে আমি এটা মেছেজ দিয়াব খুজিছোঁ এই টুৰ্ণামেণ্টৰ যোগেদি যে আমাৰ যিসকল ডিফাৰেণ্টলি এবল ভাই ভনীসকল আছে তেখেতসকলেও আমাৰ দৰে সকলোৰে দৰে বিভিন্ন ধৰণৰ তেখেতসকলৰ প্ৰতিভাৰ যোগেদি তেখেতসকলেও বিভিন্ন ধৰণৰ কাম বিভিন্ন ধৰণৰ খেল ধেমালি বা বিভিন্ন ধৰণৰ দায়িত্ব তেখেতসকলে সুচাৰুৰূপে ৰূপায়ণ কৰিব পাৰে দায়িত্ব ল'ব পাৰে সেই বস্তুটোৱে এই টুৰ্ণামেণ্টৰ যোগেদি দেখুৱাবলৈ যত্ন কৰা হৈছে মই এই যে টুৰ্ণামেণ্ট সেই টুৰ্ণামেণ্টৰ আয়োজক আৰু এই আয়োজনৰ যিসকলে সহায় কৰিছে তেখেতসকলক বিশেষভাৱে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আশা ৰাখিছোঁ এই টুৰ্ণামেণ্ট ভাল আৰু সুচাৰুৰূপে আৰু সুন্দৰকৈ সমাপ্তি হ'ব আৰু সুন্দৰ এটা মেছেজ হ'ব সমাজৰ মাজত এই লগতে এই গুৰুবাচা অঞ্চলৰ যিসকল ৰাইজ ইয়াত আছে আৰু যিসকল ৰাইজে তেখেতসকলে সহায় সহযোগিতা আগবাঢ়িছে তেখেতসকলকো মই বিশেষভাৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ সকলোকে ধন্যবাদ জনালোঁ যে আজিৰ এই আয়োজকে এইটো প্ৰগ্ৰাম কৰিছে একচুৱেলি এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এনেকুৱা প্ৰগ্ৰাম আমি প্ৰত্যেক বছৰে 3rd ডিচেম্বৰ ৱৰ্ল্ড ডিজেবল ডে'ৰ দিনা পাতোঁ স্পেচিয়েলি যিটো আয়োজক কমিটিক এখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ যে ইমান ধুনীয়া প্ৰগ্ৰাম এটা পৰিছে পাৰ্চন উইথ ডিছেবিলিটিছৰ কাৰণে এণ্টায়াৰ বিটিআৰৰ প্ৰথম হৈছে তো ৰাণা বসুমতাৰী এখেতৰ এই নামতে এই প্ৰগ্ৰামটো কি কৰা হৈছে তো যি হওক সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ আকৌ এবাৰ আমাৰ শিক্ষা বিভাগৰ তৰফৰ পৰা থেংক ইউ दिनै जिथु नैबे नोंथांमोना क्रिकेट मोनसे बादायलायनाय जिथु हाबाफारि खुंदों लोब्बा लाखिनानै नोंथाङा मा बुंनो सानदों बियो जोंनि बिटिआरनि बियो फार्स्ट माने डिसेबल पार्सन माबानि एस'सिएशननि माने टुर्नामेन्ट बेखौहाय जोङो बे गेम गेलेनायजों लोगोसे जोङो डिसेबल पार्सनफोरखौ बेसेबां माने टेलेन्टेडफोर मानसिफोर दङ बे टेलेन्टेडफोरखौ जोङो स्टेट लेभेलाव जों लांनो हायो नामा बेनि सोमोन्दै जोङो दा बेवहाय बे क्रिकेट टुर्नामेन्टखौहाय माने खुंनाय जादों जिहेतु माने जों बेहाय फार्स्ट टाइम जोङो खुंनायनि जाहोना जाहैबाय जोङो बेनि उनावहाय मा जागोन जोङो बिटिआरनि टिम मोनसे दा बेखौहाय सिलेक्सन खालामगोन बेखौ सिलेक्सन खालामखांनायनि उनावहाय बिटिआरनि मोनसे जानानै बिनिफ्राय जोङो स्टेट लेभेलाव गेलेहैगोन दा बेनि थाखाय बे टुर्नामेन्टखौ माने खालामनाय जादों आरो स्पेसियेलि जोंनि अल बिटिआरनि स्पर्ट्सनि प्रेसिडेन्ट जोङो लेट राणा बसुमतारी बिथाङा माने रुंसारि जानानै थांबाय दा बिथांनि नामावनो जोङो बे टुर्नामेन्टखौ माने खुंनाय जादों जिहेतु बे टुर्नामेन्टआ माने बोसोरे बोसोरे जाबाय थागोन बे इयारलि माने थांबाय थागोन टुर्नामेन्टआ जाहाथे जोङो बे टुर्नामेन्ट खुंनायनि गेजेरजों डिसेबल पार्सनफोरखौ डेभेलप खालामनो हानायनि मोनसे माने सिन्थाधारा जों खालामनाय जादों आरो बबे बबे जायगायाव टिमफ्रा बाहागो लादों अके जोंनि टिमावहाय मा जाहैबाय माने उदालगुरि बेनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट माने मोनसे टिमाल' माने सफैनो हायाखै आरो थेवबाबो बाक्सानिया मोनसे माने क्लाब दङ आरो क्लाबनिफ्राय बेहाय माने पार्टिसिपेट माने खालामनाय फैनाय जादों आरो माने एस'सिएशननि थ्रुयै माने बाक्सानिया माने गेलेफैनाय जायाखै आरो आलासिफोर बाहागो लादों दिनै बाहायथ' जोंनि आलासिया माने आलासि जोंना स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोंहा लाबोदोंमोन जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनि एडिसि सार रिंखां मुसाहारि बिथांखौहाय लाबोनाय जादोंमोन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि माने एसएसएनि माने जाहांगीर एमडि जाहांगीर हुसेन डिपिअ बिथाङा मोनाबो माने बे प्रग्रामाव नुजाफैदोंमोन आरो दा एन अफिसनिफ्राय माने एजुकेटिभ डाइरेक्टर रन बायद' माने नुजाफैदोंमोन दा बिथांमोननि नुजाफैनायाव जोङो माने
कमिटिया जोबोद मोजां मोनदों आरो जाहाथे जोंखौ जेसेबां माने नर्मेल मानसिफोरा माने जाहाथे माने जोंखौहाय माने सापर्ट खालामो जेनेखौ माने स्पेसियेलि बेवहाय माने गुणशंकर सार औवारिया माने स्पेसियेलि थेंक्स होनांगोन माने बिथाङा सासे माने PI फिजिकेल इन्सट्राक्सन बिथाङा बेहाय माने साख्रि मावनानै दङ स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव दा जोबोद मोजां मोनदों दा बिथांनि सापर्ट होनायावनो जोङो बे बिटिआरनि बे टुर्नामेन्टआ माने मोगथां महर मोननाय जादों आरो बेवहाय सानबेसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जायो बेवहाय माने 28 आरो 29नि माने डेट लानानै माने खुंनाय जादों जाहाथे जोङो लास्ट फाइनालाव जोङो माखासे फिसा माने प्राइज हरनाय जागोन बेवहायथ' जोङो सिल ट्रफि बेखौहाय माने मेन अफ द मेट्च बिदि बान्थाखौ होनाय जागोन आरो लोगोसे बेखौ बे गेमाव जायफोर माने सेलेक्सन जागोन अलरेडि सेलेक्सनबो खालामगासिनो दङ जायफोर सेलेक्सन जागोन बेखौहाय माने स्टेट लेभेलाव अके आंनि सिनायथिया जाहैबाय आङो अल चिरां डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटि माने एस'सिएसननि आङो सासे चेयारमेन आरो बिटिआरनि सेन्ट्रेल हिसाबैबा आं सेक्रेटारि बिबानाव मावगासिनो दङ